मानो मा जाखो? आफा मेट्रिकखौ पास खालामनो पास जादों। हामथारबाय फिसा हामथारबाय। पास जाबाय? औ आइ आं पास जादों। नङालाय बेसेबांथो जाखो? नोंफानि बे मेट्रिकखौहाय मा रल नाम्बार लाना पास जायो नामा जाम्बि भुत? डिभिसन लानानैसो पास जायो जाम्बि डिभिसन बुङो डिभिसन। मिथियाहां मा डिभिसनलाय? नंगौलै। दे फिसा नों दा सोमखोरबादि फेल जाबाय दाथा बेबादिनो डिभिसन लानानै मोजाङै उथ्रिलांबाय था। आफा आं बाथा सोमखोरजों शिलं फरायथ'गोन। बिदा सोमखोरबादि शिलंल' जायगा नामा? ओरैनो माइ दैफ्राबो जालायलांला अबेनिफ्राय फैसा मोनबाय थानांगौ आंलाय? नांला गोजानाव नाङा बे खाथि खालानि बे जमदुवार कलेजावनो फरायबाय थादो। उनावहाय जोंना गोजानाव फरायहैगोन शिलं फैजानसिनाव। औ फिसा बे खाथि खालानि कलेजावनो फरायदो। आं मिथिया आफा आंहा दा सोमखोरजों शिलंआव फरायफैगोन। जाबावनो नोंसोरजोंलाय नाथाय नों दाबादि फेल जाबाय दाथालै। आं हयले एबाराव फेल जायोबा न'आव जायगा होखानाय नङा। थां दे थां। हाब माथो मास्टार फंबायसोलाय बबाव थांनो रावना होदों? नै माथो आदासोलाय बाजारावलै आदा बाजार खालामहैनां। रावबो गैया नामा बाजार खालामनो फंबाय? गैयालै दंब्लाबो गैयि बादियानोसै। गथ'फ्रालाय फाथो थांजोबदों? शिलंआवलै एखेबारे गोजानाव फरायनो दोनहरबाय आं सानैखौबो। गायनाय फुनाय दिनब्रा हांथोनो थोनोसो मोनथारबाय आङो। हाब होनबालाय नोंहासो हा बुरजाब्लाबो गायनाय फुनायखौ हाजोबसै नामा र' फंबाय? जोबनायालाय जोबनोसैमोनलै आदा। आच्छा गाबोन समफोर खनसेयैनो नांगाल जांख्रा लिंनानैहाय गामिनि मानसिफोरजों लोगोसे स्रां खालामगारनो नागिरबायमोन। हायोब्लालाय माथो खालामनाय खेबसेयैनो। हाब आदा नोंहासो देग्लाय जा गायनो मोनथारबाय नामा आदा? गैयालै बे रागां गावबुराया हा बिगासे जासिदारनायखाय जोसा माइ गायदेरबावनो नंदां। गावहा मोसौ हालुवाया दाख्लि सारअन्थाइजों गावहा थैजाजोब्बाय नालाय राहा खाना जाबाय। ए बे दाखालि मोसौ सारअन्थाइ गावजानाया बे फाला गावबुरानिसोमोन नामाबा? मा जाजायोब्रा बे फाला गावबुराया? औब्रा आदा समायाबो जाबाय गोबाव जाथारबाय। आंहा बाजारावबो थांनांगौ। थांलायनोसै आदा थांलायलायदो। मुलियाबो थांखोब्रा फालाय फुनांगौ। बेनो बन्धु जोंनाल' मास्टार गिगानि न'। फिसा सोमखोर फैनांगौमोन मानो दाबो सौफैदिया? दा सौफैगोन ना गारि मथरनि खोथा माखौ एफा गाब्रायदों फालाय? गोलोमनायबा हामलायदों। आइ माथो सौफैबायलाय फिसा? दालाय माथो सौफैलायखै फैलाय बेखौनो गाब्रायबाय थायो। मानो एफा गोबाव जाबोआ? गोबावसो होनदों नोंस्रा जोंसो बुजिगौ लामायाव मा जाबोदों। खोरोंदावलाय एडमिसना जाबाय दा। औ आफा आरो बे हस्टेलनि एडमिसना जाखोना जादियाखै? हस्टेलनि एडमिसनाबो जाजोब्बाय बेखौ हस्टेलाव गारबाय आं। आलासियालाय बबेनिथो जाखो? बे दरंनिहाय श्रीजित। फैदो होनबालाय।
बिमा फानजायो बिलाइ सेसे बेसो साला मेगनाव गानना बै खर'आव ससमा गानलायलायनाय गावजोंसो जादों बुरखा मायाव ओरै फैलाय ओरै गाबोन नांगाल जांख्रायाव बेसेबांथो हाल नांगौ गासिबो लिंहैजोबखानो थां दे जागोन दे आयं ओइ लाफैदो मा खालामबाय थायो बेलाय बे गाबोन नांगाल जांख्रायाव गायनो फुनो बिसिबां मानसि नांगौ गामिनि मानसिफ्रासो स्कुल लिंहैजोबखादो खनसेनो साफा राफा खालामजोबखानोसै खामानियाबो एखेबारे गोदाव सोराव बिसोरो माबा थुनो हाला बुरखा बुरखा हाना आयं बे दावलाथिफोरा गोदाना होलाङा आयं आच्छा दे जागोन दे दा गोदाना होगोन Đến đây chè, vừa rồi, miếng vàng rồi. Ayah sebentar juga, enggak baik. Suka diskon juga. Hei deh, oke, hei capai gele, bentar, buat sini, tuh, Limpsaफ्रा दहाय हास्लाबा जानाया दाना माइखौ गायनो हास्लाबफैयाखसै ओइ लाफाजि फाग्लि फैद' गार मासथिनिखा नोंसोरनि दाउला ओंखार दे मोजां गायाखै लाफा नायलाय बे बुरखा बारा जालायबायलै माइ गायनायफ्राव डिस्टार्ब दंखायनो जायगा मोनाखै गिदिर जाम्बि बायदि साला बुरखाफ्रा दंखायलागासिनो दंब्रा सालाफ्रा जोंखौ लिंहराखै नांगाल जाग्रा गावसाल' मैया खिथा हैखादोंमोन आङो ओइ नोंसोर गायनोबो लुबैखो मा आसाबुंदो बेखौ नोंसिनाव संना सङा जोंना सङालै बुंदो जों माने बेलेग धरम जाबाय नालाय आसाबुंदो लाबोनो नामा दङब्ला बे हर जाबावगोन बायदि मोनदों ओइ बबाव थैजोबखोब्रा बिसोरलाय आयै मा जाखो एसे दंबावबा बे लोगोआ एसे दंबावो जौआनो गैला र' नागिरनायनि आं दा दंबा फाथायहरगोन आं एसे थाब फाथायहर
बन्धु मोनबोबाय नामालै जौआ बन्दु जिरायथ' लाबोगौ लाफाथे लाफाथे मायं नै नैबे जौआ नों गामोननो हैथां लाजिलांहां बै मा बिदाफोरखौनो लाजियो नामा हैथां एसे होनानै होदो आसा बन्धु आं बर मोजां मोनबायलै नोंसिनि गावआव फैनानै मोनखागोन गोदान सोदान फैनाय जाहैबाय बन्दुआ खिन्थु आं गामियाव फैबाथाय बिराद बरिं मोनो नै माथो बन्दु जौआ जौखौसो लोंनो बावबाय दे लोंदो बन्दु हाबाब बन्धु नोंसिनि खामानि मावनाय सिख्ला हिन्जावआ बर मोजाङानो दिखुनदों सिजित नोंथां नोंबो बबे बबेखौ खेल होयोब्रा बे खोनासंग्रायावलाय जोंथ' गाबोन थांफिनगोन नामालै औ बन्दु गाबोन थांसै गाबोन थांनानै आरो बोसोरसे नङाबा फैला जा थांबाय थांबायसो थांलाय फैलाय खालामबाय थागोनब्रा आयं थांनोसैनो आयं मोनानैमोन माब्रै जाखो जानाय लोंनायफ्रा बा गाज्रि दामोनलायसै दे जाबाय देनां ओंखाम गोरलै जाफैफिनलायदो रागा दा जों आयं आनै थांदो मेंबायबो थाब उन्दुहैदो थां
नै न'फ्राथ' मोनबाय मोनलाय मोननाया खिन्थु सिगां गासिबो माराम जोब्बाथो लानो हागोन ना जाखो बेखौ मोजां बुजायनो हागोन ना हाया जाखो बेफोरबायदि माहाजोनाव थायोलै आरो फिसाजोबा दंना गैया सयथिबो माहाजोननि फिसाजोआ रुवाथि जाखो बेलाय गिलबानो समायना लाइबआवनो थालांखाथारसिगोन सयथिबो नागार खालाम मादै जाखो मादै सोरांसो आंसो बे बुहुमनिखा लाजिया बोरायना आंखौ मारै होनलाबायदो लाजियाबो भुल जाबायलै नोंबो गंनानै हासिब सिब्बाय आंबो फैफेरै जाहैबाय आंनो माहाजोनखौसो नांगौमोन बेखौ मोनजायोना आया मानसिया फैदों मानसियाफोर थिग खाथार सोर जाखो आंसो आयं माबा रामसिं गैला माथो खामानि फालाय माबा आयं दाहोनाखौसो लायोमोन ना रुखसो रायलायनानै फैदोंमोन आङो हाब नों एफा उन्दै थानो हायो होमबा लावखारखौनो लाखिदोंना आयं लावखाराबोथ' देद्रायलिङो होमबा लावखारसे दाहोना ससे लाखिदोलै आयं न'आव रावबो गैथारलै आंहा मा एसे समायसा खालामना होखोलै आंखौ जारला बारलानो आय मुर्खा दालाय मानो थानो मोनखासिगोन आं सयथिबो खाफाला मोजां मार आंना ओरै फैलाय ओरै मानोमोन आयं नै आयं बेयो दिनैसो थाफैनाय गोदाव सोराव आन्दायलानानै फैनाय मामा लावखार ससे दाहोना ससे थायोनो माबादि मावोथाय मानसियाबो गोदानसो जाहैबाय न'फोरखौबो मिथिया लांनानै बे रुमावहाय मामायदो माबोरै थायो माबोरै मामायो अबेजों मा दङ बेफोरखौ खिन्थाहैदो दे जागोन दे मा नाममोनलाय माबा आयं रामसिं गैला होनो रामसिं रामसिं थांदो दे थांफादो दे बेथनफोरखौ उनाव रायलायसिगोन दै जायोलै आयं दागि जेबो नङा बिदिलै भाई जोंनाव बुंग्रा बेनो दे आदा आं बेनो गामिगासिनो थांबा हाबा बेथ' आं साबसिनल'सो सैमा आंसो मासिथिं माहाजोनफ्रा उन्दुजोबखाबायलै इया फाग्लासो उन्दुमारदों लाबोदोंमोन आङो लोंनो होनबाय थानायखाय गथ' मानसिफोरनो होलालां नै गांफुङावनो दोनसिना खर' सालाय दिगदार जादों गानायबो माथो जाखोब्रा मा हासुना खालामबाय थाखो आदा बुरखालै आदा बुरखा
Pilih hasil kenam tanah. Kau harus ngasuh aja ya. Aduh, kurangnya dikter malah itu. Yang terlali, liga mau hasil mau kucing aku. Mama wasan li. Jadi ya, selesai. Ada? Nah. जोंहा गैला. फाबो गेले समा. आफा गैया बैसागु जानो थांदों. नंगौ. औ दिनाङा दिनै. Berai-beraiफोरजों बैसागु जानोसो बेरायहैदों आफा गैया आदा बोराय-बोरायफोरजों बैसागु जानोसो बेरायहैदों सौखियाबोला हर थौबोआब्ला सफैखाला मालाय आं माखौ जामोनलै सना आयाबो गैया हजों माबायाव गुबैमोनाव थांदों नंगौ औ आब'आ मोदोम गोरलै नालाय थाहैथ'दों मा मोदोम गोरलैब्रा आं बुजियाखिसै खिन्थानोबो बालायलांनो हाया आं माबा आब'आ दाख्लैसो गथ' माबादों नालाय ए औ बुजिबाय मोनला
माथो सोरांफोरनि माइ बजा रोगानांगौहाय जारलागासिनो गासिबो गोदो थांफैनाय आरामसिन बांसिन गैला आला मोनायाव उन्दुनोसै सानाव उन्दुनोसै थाब सिखार आला उन्दुनो मानि दारू मोनसे खर' साबायलै मैया नोंना बारा जादों आद्रा दंलै बोरै जाखो जौआलाय दाथ' मैया मोजां थांमोन फाग्ला लाबोरामसिन गैलासो बोरैबा खालामनानै दोनबाय नामा मोनायावलाय बेसे सिखादोंमोन गखाय बवा गाव सुटियाव जानायबा गाज्रि बुजि फैदो बैलाय मोनबाय माथो नोंबोब्लालाय माथो न'आव रावबो गैया जाखो बोरै जाखो माथो दराव थांजोबनाय मा लेंहरखो मानो माखो जोंखौलाय माथो रावबो गैया ना आंसो लाफादिंला ए सफैमारबाय आफाया औ नै नोंना मोनाया मा मा दंमोन बेलाय हनै मा खालामनो आमायसो दाखालि बे जोंना समेन माहाजोनाव थाहैनायावनो गथ'आ माबोरै जाखो माबा उदै सानाय जादोंनो माबा जादोंनो ना सिखोमादा हरदों ना मादों जेबो सानथ्रनो हायाखिसै आं बिमाबोथ' आलुरिखा जेबो थालखौनो लानो रोङा आं मालाय मा खालामबावनो आंबोथ' ओरैनो हाजिरा मुजिरा मावलाबायनानै जानाय बेखायनो गैया आच्छा दागि आच्छा आं मैया होनखानाय जिनिसखौ नों लाबोजोब्बाय दा औ लाबोजोब्बाय माइ आं मैयानो माबायाव खासिबारियाव गासिबो खरस खालामजोब्बाय बे दाउसा दुदै गासिबो लाबोजोब्बाय आङो दा नांसिगोन ना मैसो लाबोथारदो हनै मास्टारनाव थांबावनांगौलै महा जारलाथार लाबोथारदो हाबाब नै आंहा दाबसे थांथारनांगौ दाबसे थांथारनांगौ हनै आमोखानायाव लाबोलै धै माबानिया लाबोजोबदो गासिबो दे आमायसो नै गासिबो बायना लाबोजोबखानाय आरो दाउसा लाबोदों नालाय दाउसा गैया सब लाबोदो दे बैयाव मावगानसिगोनलै मोनाया दोनदोब्रा मानो लाबोबावखो गांसो मोजां मावना होनांगो दागि दे जों दं थुगि सानाय माबानाय सिखानांगौ मोनगोनलै गोख्रै दे समाया बारा जानोसै आंहा हनै जागोन र' जाखाजोब्बाय खान्थाया गोगोमखा आंहा सान्दुंसो गरम मोनबायलै आं दोनहैग्रोनोसैलै बुरि र' बोरैबा बोरै मावफिनसैलै मोजाङै र' आं एसे दोनग्रोनोलै दाना थैखाबायसो अजायाथ' हमखासिगोन आंखौ मा खालामनांगौ दा मोजां गाबायलै जाजोब्बायना आमायसो मामाय दाथ' जोंहा गासिबो रेडिया जाजोब्बाय बा जब्राखौ लाबोदो लाफादे नोंखौ नांगौ न' जानो दे मारै जिराय दे आमायसो नै गथ'आ फैबाय दे बोरै खालामनांगौ
बिनिफ्रायथ' दानिया मा खालामनांगौ बेखौथ' मोदाय रायनांगौ जाहैबाय सानसे नांगोन नामा आबौ सानसे नांगोन सानसे होआबा बोरै मोदाया फैनो बिनावलाय मोदाया फैनो दे सुरु खालामसै दहाय आफाफोर खोनासं लामा दथानि मुगासं आंनि बाथ्रा फंसेखौ खोनासं हरै सानजा सोर दं आय' हाबाब नौ नोगोर दं साहाजों सोर दं आलायखुंग्रि बालायखुंग्रि दं सोनाबजों सोर दं हनै हाबाब धोरोमसुला बोराय नदि दं खोलाहा सोर दं नांलायै हनै बुलुंबुथुर दं आय' हाबाब हनै नै दानिया माथो बोरैबा बोरैबासो नुलाय लांबायलै आङो थोद तेरि मामाय होमबा जब्रानि नामा मानि नाम मोनलायब्रा आमाय जब्रानि नामाथ' लाफाथि मुसाहारि होनोमोनलै आमाय अह खोनासं आइफोर 36 कौटि मोदायफोर हाब आबौ बोरै 36 कौटि जाखो 33 कौटिल'सो मोदायफ्रा हाबाब नै आं बेबादि जाम्बा गोजाजों आं बोरै मा खालायनानै दिन थांबावोब्रा होमब्ला हाबा जालिया गथ' गथाय जानांलिया फिसौ फिथाइ मोननांलिया बिसोरबो दा हाबा जायो गथ' गथाय जानांगौना आंहालाय मोदायफोरखौ हाबा जागासिनो दं बिदि थाबाय थानो हायो नामा सोरबा थोद दहाय आइ बिमा गुरु आंनि बाथ्राखौ खोनासं मालायनि बाथ्राखौ दा खोनासं उफ दहाय गुरु दहाय दे हादो दे दहाय 36 कौटि देबताफोर जालांदो बिमा नोंसोरनोनो होखाबाय दाउला गोजा हनै दहाय आइफोर दहाय उफ लाबाथि बिमाखौ एसे मोजांल' खालामदो इसोर दहाय गुरुनि दहाय दे जाबाय सिखारदो दे बिमाबो खोन्दो सिखारदो लासै थाबायलै लासै गथ'फ्रा मोजाङै थिग नङा लासै ला दे दलं बुदो दे आबौ जिरायदो दे जिरायदोलै बिमा दाबदोलै बियो अजानि मान थानबावनाय माबानाया बे माबा दंमोन आं मैया लोंखोन्दा एसे दंमोन दे जागोन दे आमायसो दे बिदिनो माबादोलै आमायसो मा खालामनो दे बुंना होदो दे जिउआव बारा मोजां नङालै आमायसो एसे फेरब बादि मोनदों आङो दे माथो खालामनो सान्दुं गोसायाव मोजां जाथारगोनदां गोमोमो माबायदि थाय जौआबो दे नायदोलै मा हाब जौआलाय रङालाय मोजांथारमोनलै हाबाब गोखैथार गरम दिन हाबाब हिनजाव मोजाङा आखल गैया होननाय बेनो जाहैबायलै बिदिबो जायो हिनजावा सोरबा नायनो मोजांथार खिन्थु आखला गैथारा थिग बेबादिनोथार बिदिनो जाबाय आमायसो मा खालामबावनो रोंबावगौमोन ओइ आबौ आमाय मास्टाराव थांनांगौ बावबाय नामा नङा माथो दे बुंबायानोलै आबौआ आंबायलै आमायसो नोंसिनाव माबा गुरुमान दंमोन नामा आंथ' नायाथ' दङमोन मानोथो मिन्थिया जाखो लाबोदो गुरुमाना लाबोदोलै आमायसोना मानोथो मिन्थिया जाखो आंथ' जौआबो दे लाबोसै लासैलै आबौ लासै आमायसो दे बेखौ अननानै लांसाबदोलै आमायसो दे गथ'आल' मोजां थांथों हामखाबाय जेबो दागि हामखाथारबाय दे नै दा बेलासियावनो थाबायगोन गावनि मनाखौ लानानै बावबावोब्रा नों लादोब्रा आंबो लानांगौ जाखोलैहाय दसेनो लांदो अजाखौ आं बारि बाथौनि थिब्रा फैदो दे आमायसो दे नङा आबौ दहायना मन्त्र रायनाया माबा 36 कौटि माबा 33 जानांगौ 36 जादों इस 33 जा 36 जा फा मानो नांगौ जाखोबा नोंलाय नोंहा मोनब्लानो जाबायना मोननांगौखौ हाबलासोलै नों मानसिया मोनब्लानो जाबाय माथो नै फा मालाया जिखि जाया मा नोंहा मा नांजाबाय दे आबौ
नों जब्राखौ सिनायदोंसो हाबाब मा सिनिया जाखोब्रा फानो बेफोरखौ बुंबाय थानांगौ मानो फालाय आं सिखाव गायनानै मिथिखायोलै आंबोले एसे बोरैबासो नुदोंलै हा बोरैबाखायनो आं होनखाबाय नाब्रा बोरैबा नङाथाय माथो जाखो आं सिखाव गायनानै मिथिखायो गरम मोनखाथारगोन नै आंहा सेन्देलखौ बावबोलायबायसो दाना हा बे सेन्देलखौ मानोथो नांजाबाय थाखो हा बेजों बायदोंना गाबोन माबायाव खासिबारि हाथायाव नंगौ ओइ रामसिंगेला हाग्रा माइया रोगाफैद' हाला हानांगौ हारसिङैलै बेब्रा जुजाइखौ दाबो सारखाङाखै नोङो माबा ओंख्रि दा खमाय थालि लेजि जेरावबो नैबे गेजेराव गांग्लाब गांथाब सि जोमलाबाय थानाय बेलाय सानजौनायावबो गोलोमदोंना गोलोमाखै होमबा सि जोमनायखौ माबा माबि बुंग्रा नोंलाय नोंनि बिगुर जानि बिगुरजों मिलायबाय थायो नामा फाग्ला फाग्लालाय आंना आलदा आरोखि बिगुरा दिनै साथाम मायबा नोंखौ जाफैदो नांगौब्रा नांगौ हाबाब सिखारदों सिखौ माथो नोंथाङा थाखोबाय नोंलाय हाबदों गांग्लाब गांथाब जायाखै माबो मा मोननै मोननैल' लाबोनाय बुरिया देलै नोंहा बेथना बांसिन मोनखायोबो आं बेबारजों मा खोथा एबार लायनानै बाव दोनफैग्रा आं जाबजोबसै है फालथुग्राफोर लाबोब्रा नोङो आं जाबगोन मानसियानो मैदेरनिफ्रायसो फिसासिन मा मारा होनो हानो फोरलाय ओरै मोनब्ला बेफोरखौ लावखा लाजायालै बाहादुरनिसो दामानलै नोङो हो बेखौ खायनो खालामबाय थाबा मा जायोलाय आं बेखौसो मारिबावदोंबाव ओइ नोंनि खिनाया मोजां मोदोमो खिया मानो मोदोमनाय मोनो मा बोरमानि खिफिनाया मोदोमलाबायनांगौ मा गानजाखो बेलाय बोरमा जाम्बा मालायफ्रा मा खिथि मोजां जाजाजोबो होनबावसो आंनो हा मोदोमनाय गानजाखो बेलाय मा खिफिनाया मोदोमो मायो बे गौथम बिग्राय मोनजों समान समान एखे एखे खनबाय थानांगौ नामा जोंहाबो आलदा खनजायोना दे फैले सानपात दे बयबो अरिजिनाव जोंबो खनजो रोंजोलाबाय आंजोंबो दामग्रा देग्रा गोलावखौ थांबा जाया थाङो अफाय खालि गस्ला खुगाना नारा गस्लायाव बोरमा जाम्बा खौनो दामबाय नोङो नों बुंनाय मानसिजों नों बोरमा जाम्बा ना आं बोरमा जाम्बालै रुवाथि खालामलांबाय बुरखा जाना मा खालामबावनो बुरखा जाम्बा नोंखौ हिनजावनो मोना रामसिंजों लायजोंथ' खाना खाना रुवाथि खालामबाय नों बुरखा जाना मा खालामबावनो देब्रा दे थाब फाय सानजुलायलांबायब्ला खालि गानल' सार मासखिनि होद जाम्बा बे गोसोखौसो बुखायदो आङो होद नों बुजिथारा बे मानसिया होद मनेया माइया थांखाजोब्बाय दा माहाजोन रायजाबाय बियो मा खामानि मावनाय मानि मोनफा मोनफा बुंनोबो थायो नोंलाय आंखौला बे गुला गोजा थांफानो माथो जाखो नोंहालाय देब्रा दे एसे थाब मावदो सानजुलायलांबाय है मेनेनदोलै ओइ गांसो थांफादोब्रा दंब्ला गैयालै गैया थांखौ सब बायनानै लाया नोङो खालि बे रुजाखौ मालिकनावल' ओइ बोरमा जाम्बा सोरनाव बांसिन जायो नोंलाय गोनैखायसो खुब दुगा जादोंना र' नोङो गाबोन सोरनाव बिनानै जायो हद माबार सोंथ' बोरमा जाम्बा माबा होनलाबाय थाखोब्रा बे खेबल' मोनजासिगोनबो खिन्थु आरो होनो दे बे थांखौ नाना लाना खेन्था बुरजा बिदि लायो थांखोखौ आरो मोनजानांगौ दाइलग मारिबावबाय दानालाय सिरि सिरि जालै दे माराफ्रा गाजोब्बाय आयं गाजोब्बायमोन आयं दे बे दुब्लिनि माइफ्रा रोगाजोब्बाय दा रोगाजोबनायाथ' मैया रोगाजोबदों आयं माराखौलाय सिगाङाव नांबावगौ दोनखालाय माराखौलाय
Hey, làm xin mana lagi ngai? Mana apa itu? Mana aku sih undang di dahar jangai kamu sih berjalan dari kasih baru ini tanahnya. Ay, nanggu muda. Dia bilang kalau mati kan lagi ini. Siapa sih begini ada kamu pun begiang, aku tidak sadang. Bukan sadang nama sih saya. Oh, nanggu muda deh. Ayo, ini siapa pola sih bay? Jangan berikut mencari bisnis kalau nak kumbai bay. Kau narik pun jangan baca orang nak musim lalu. Apa bisa kau musim lalu aku lihat dah. Cabai je lah bukan ada musim nangena beritu ramai bilai. No, bisa lah deh. Mansun mani kira dong pagla ganan thang deh. Uang ganan thang deh. Uang ganan thang deh. Sigi sin thang saya juga. Buri, kupu maza ke. Uza muda hina galangnai gaina galangnya to साननै जाबाय जेबो माथो फोरमानबो मोनाखिसै ओहाय आंबो गथ'खौ बोरैबा सोंलायलांबाय आं जा जायो दिनै फनावनो सोंनानै नायथारनायसै मा जादों गावबो मोजाङै खिथाया आं सोंनायसै बुरि जेखिजाया मोजां सोंनानै नायनायनि थांसै आस्रा लाफादियाय नों देहाखौ मा रोखोम मोनमारखो आं अजा थजाबो दाखालि साननैसो जाबाय नायनाय माबानाय बुंनानै लानायसाय आइ नों मा रोखोम मोनदों देहाया बुं दे नों मोजाङै खोन्थाबा आं माबोरै मिथिनो मा जादों नोंहा देहायाव अजा थजा नायबाबो दाबो हामा Salah sangkal, masang cila, tangan, biar aku dari aja salah aku, orang jaga aku, bro. 뭐로 상적을 쓸래? 아, 샹그리마, 샹그리마. 가만 두자 그. 데데데데 마바른 컴퓨터 답라이도. 보라실로 당내 소마자리 랑바이. 아베. 나파치알레 마트 칼라메이드 노올라이 팔레 에파 고보자리 랑바이 다보는 피야 만데 लोमजाहैदोंसोनो फाग्लिया हनै मिया गामियाव बेरायहैनायावसो खोनाबोदां लोमजाहैदों हा बांद्राय लोमजाहैब्रुबोलाय दुरम मारा होनाय बोथोर सिबनांगौ मानांगौ जावनांगौ मानांगौ एसे एनै मावफानांगौ हा खाथि खालाय नायबोलाय माथो जागोन फालाय नायबोआखिसाहां गाव हामबा फैगोन बियो Kau masih sinta sampai kau master babu? Nih, mana kau berasal? Siapa berbidang lagi? Fai, sirai fai. Jangan. Sirai deh. Mati aci awal lagi tu lega ubrale. Hang nalai, dia bajine som belega fuja bungkina. Enggak ada pilihan. Ha, sampai lima be aram negaker. बुरानानै साफोरखौ मोजां फुदुंना लाबोलाय गाइखेर गैया गाइखेर गैया मालाय मा जानोब्रा गरम मस्ला हाइजें थाइजें होना लाल साखौनो ज्रोम फुदुंना लाबोबानो जायोना ना मा होमबालाय बेयाव जिरायथ' दे जागोन हिनजावफोरनाबासो बिदिनोसै गाइखेर गैया मा गैया फैयो मा फैयो हालबो लानो रोङा मुंबो लानो रोङा खावसिन खावला नाहरलायखो गावग्रानाय फले नैलै नोंनि माइखौ नाबदा माथो देग्लाय माथो बाबा द्ला मोनथारदों माथो अबाव माइ नुलाय मोनखोब्रा अबाव बु नुलाय मोनखो फाले माइआनो गैया देग्लाय खुनुरुखुम मालाय टेनसनफ्रा आंहा बारायलायलांबायसो मा खालामबा मा मागोन सानबाबो साननोनो हालायलांला हा नोंहालाय मानैसो सिन्थाब्रा मास्टार बाबु बेथननि फैसायाबो जाबाबो जाख'नो हाया आरो माइ दैखौलाय आरो मानैथो सिन्थाबावनो हाला अबावब्रा गावब्रा बे मास्टारनि बेथना बबेहाय लोमनांगौ आंनोलाय
दखानाव ओरै गालामालाव बाखि होदो ओरै माबायाव होदो ओरै बेथन होदो आरो ओरै मोरोनफ्रा फिसालाफ्रा बिसोरनो रानबायबायनो गैया सियाव थाइसेबो गैया एखमबा बे माइफोरखौसो फाननानै संख्रि बानलु बायनांगौ जानानै फैयो बेखौनो ना ओरै खावसेयावब्ला ओरै सिनाहरबाय थायो हाब देग्लाय ओरैनो माइया मोनखायाखै बे आर्मि एम्फौ ना माइ एम्फौ जानानै सेस खामजोबदों गैया आरो ओरै बावा जादों बावाबो थेफा गोजासो नोंना आर्मि एम्फौ जानायखौसो सिन्था खालामदों आंनादि हनै गायफुनाय बहरावनो मोसौ हालुवाखौनो सारन्थाइ गावनानै दब बिनि सिन्थाया आंनावसो दङ बेफोर जाथायफोरखौ आं खोनाखाबायलै गावबुरा दाखालि दैज्लाङावनो नोंनि मोसौखौहाय आङो सारन्थाइ गावनायखौ खोनाखादों आजिखालि बोथोरखौबो खोलिजुगफ्राव बिसास खालामजालालै अखाफ्राबो नै दफा मुफा लांदां फारा दानो हायो दानो बैयावहाय ओरै खारनानै मोख्राफ्राबो ओरै थाखोमालायनो हाबावोनो बेफोरखि बोथोर खोलिजुगनि बोथोरा बोथोरखौ मालाय मा बिसास रावबा मास्टार बाबु आं खुनु थिग मोनलायलांला बिपदसैलै आंहाथ' मा खालामबावनो आगोलाव सासेल'मोन फिसालाया सिनाव फरायनाया आरो देग्लायथ' नै फिसा उन्दैया खोरोमदावा मामा बिदाजोंसो शिलंआव थांबावबाय दा बिदा गिदिरनो हरनो ना बाबु खोरोमदावनो हरनो रानबाबो जालानो सोरनो हरथ'बावनो आंलाय हाबा फिफा जानुवार ना मा जाखोब्रा जोंलाय दाखालिसो बे टि टेबोल बानायनानै बावलाबो मा जायो खालि खामफ्लायखौसो मोनबाय अखायजेर खामानि मावनो हागौ बियो नङालै दाखालिसो बानायदों मानो मानसिफोरखौ सिनाया नामा बेलाय माथो बावलाबो थैयो दे जागोन दे साहा गोजासो जाबायलै गावबुरा जेबो नङालै दे लोंदो दे सिनिफ्राबो खम जादों माबा गुस्थि सिथाबलायनाय बादिसो मोजां मोनो आं गावबुराना माबोरै जाखो फालाय साहा एफा गुदुंखौ बोरै हाखो नोङो गारामाफ्रा बुलेटथुब जाखो नों हरथुब जाखो फालाय गुदुं नङाबानो फरायथारलालै मास्टार बाबु आंना हागौलै नोङो नायना आंहासो बोरैबा मोनफाजोबलाय लांबायलै जोंहा आयंमोनालाय बेफासो फरायखोनो बाबु गिदिरा ओइचएस सेकेन्ड इयार आरो बाबु गोरोमा दाखालि मेट्रिक पास जानाया ओइचएस फार्स्ट इयार बे आयं उन्दैया ओइचएस फार्स्ट इयाराव नङालै ओइचएस फार्स्ट इयार बे बिगुर गोजाफोरनि भाषा नोंसोरनि बे गोदोनि जोंनि आइ बिए बादि नङा नोंसोर बिदिखौ बुजिनाय नङा बिदिसो औ लासैनो जागोन ना खाथियाबो गैलालै गोजांनायसो मोनबायलै आङो गावबुरा आंबोसो माथो गुसु मोनगोन सान्दुं जिरायगानोसै नामा एसे जोंनो दे सियार लादो दे जागोन जिरायगारदो दे औलै माथो गावबुराना मोजांथारलाय बुद्धियालाय सायावहाय भिआइपि सिङाव माथो खाखिलै माबालै दखानाव सिगारेटआनो गैया बेबो दहाय हनै मागथाय गावआ हाबायाव बिनानै लाबोब्रबनायसो सियालै मोनसिया माथो खालामबावनो गावबुरा भाइ गोदो जोंना साबरग्रामावहाय एकाडेमियावहाय फरायहैयोब्ला बिमा बिफाया जोंनो 100 रांल' हरोमोनब्ला बेजोंनो जाबाबो जाख'नो हायामोन जोङो नोंगौ हाबा
10 फैसानि सखा बिदै बादिया 12था मोननो मोजों लजेन्स ना मा होनो आरो ओरै कुकिस खिंखाया 10 फैसानि थथाम मा जालु दानाथ' नै खोलिजुग केडब्रिजनो मामानो केक टेकनो हाबि जाबि नङाबा जाला जोंनि गोदोनिजोंलाय माथो रुजुजाबावनो फंबाय जौनि फुख्रि बेदरनि आलि नै माथो गावब्राबो दंफैयो नै माथो रागां फंबाय फैदोंलायो हाब माबे एफा हरखाब दरखाब खौनो नै खामफ्लाया लायनायसै जेराखै फंबाय हाब मानोथो फैब्रामोन फालाय माथो लाफाथिया लोमजाहैदोंसोनो सिख्ला मानसिया बोरै लोमजाहैखोबा फंबाय बिदि नङालै गावब्रा बेफोरखौ नों जेबो मिन्थिया हाब बेथनखौसो नांबावगौमोन मा फालाय बेथन नङालै आदा एसे दस्रासो रायज्लायनो फैदोंमोन आं दस्रा खोथा माबायदि दस्रा खोथा बेलाय फालाय बुंनाय मा खोथा बियो मा दस्रा खोथा बियो बेनोथ'लै गावब्रा आदामोन खोथाखौथ' बुंनोबो एसे उसुबिदा मोनलायलाङो आं बुङाबाबोसो जाया हाब माथो खोथा दं फालाय होनखाबानो जायोना स्रानो हाब बुं जेराव गावबुरायानो दंखायो मा बुंनांगौ थाला थिला आं गोनावनो साफा बुंजोबखा ना मा होनो फंबाय नंगौ खोनासं आदा थांनाय दैज्लांनि नांगोल जांख्रा खालि नोंसाजाला आदै बे सोमखोर शिलंआव फरायहैनाया न'आव फैयाखैमोन होनब्ला फैयाखै नङा फैदों हा माथो जाखो फिसा सोमखोरालाय हा गावनि न' नालाय फैखागोन मानोथो फैया जानो माथो फैयो बेनोथ'लै खोनासं आदा बैबाराव नोंथांनि नांगोल जांख्रानिफ्रायनो आंनि गथ' लाफाथिनि गोरबोआव नोंसाजा सोमखोरनि गोसोम दाग थादों दा आंनि गथ'नि गोरबोआव अखाफोर दानथामनि गथ' दं मा गोदाव सोराव खोथा बुंलाबायदों औ आं सैथोखौनो बुंदों नोंनि नोंसाजालानो आंनि फिसाजोखौ जिनाहारि खालामदों हा मा गाज्रि राव खोनाखोलै आङो मा मैया राव होनलाबायदोंलाय फालाय बे माब्लाबो जानो हाया मा फोरमान दं नालाय फालाय मा फोरमान दं मा गोदाव सोराव बुंबानो जागोन नामा खोथाफ्रालाय बाथ्राखौ मोजाङै बुजिनानै नायलाय मास्टार बाबु आंनि फिसाजोनि उदैनि गथ'आनो फोरमान दं दरि गुन्द्रा होनानै जाथा खालामबा बे जानाय नङा माथा फुननाय बाथ्रा होनखोलै बियो नोंनि फिसाजोआ आंनि फिसाजोआ बिदि जायो नामा सानजालाय रावफोरा गोमोथाव खोथा बियो बोरै जानला मेनला खोथा बुंलाबायखो बियो हाब आंना गथ'आनो गासिबो सिगां बुंजोबथारबाय नोंनि नोंसाला सोमखोर नङाब्ला आरो द्वितीय सोर दंबावो सोर एन्जर बुंगा दंबावो बाव बाथ्राखौ दाखोलाव नोङो खुगा हमफेराला रागा दाजोंलाबायलै मास्टार बाबु इंराजिखौ आंबो सावसबनो रोंगौ तुमे अन्दा खालायबारि खाथिं दापाव ताड़ाताड़ी जाओ आयौ रुवाथिथारखौ मालाय आंनि गथ'आ बिदि हाब नंखायजों नंथारबाय नामा बेलाय नंखाय नंब्ला आइ लाफाथिनाव सोंनानै फै आं मानो सोङो नोंलाय नों दंमालाय नालाय थां नंखायजों नंथार माथो बियो नै लिरना लायनि आं दानो थां लिरना लाय थां साइकेलजों लाबोना गराय लाबो लाबो थाब लाना फै गावबुरा मा मैया खोथा होननाय जाखो बियो हाबाब गावबुरा खोथाखौ नंमारगौबाथ' जाला जानोसैलै सिन्था खालामलायनांसिगोन नंगौना नङा जाखो हा सोर फैयामोन फालाय मा हरा सोरजों नांलायामोन फालाय मा जादों आरो सोर फैदों खोनायाखै सोर फैदोंमोन लाफा दिफा नोंसाला सोमखोरा मा खालामदों खोनायाखै मानो नोङा माथो आंनि फिसाया खिथेर बाथेर दाहानथारदों बियो र' बे रागाङा मा खालामनो नोङो मा बुजिगौ मा मिथिगौ नोंलाय जाबाय रागा सिंलायबाय नालाय जाबाय थां नोङो फिसाफ्रा मा जादों मा मादों जेबो मिथिया मामि लाङो फिसाफ्रा दाउदै बादि अनसे गुग्रहां लोंनाय अराव जिलु सुना होग्रा बे सब समाय जाबावग्रा गावफ्रा दाथ' बाथ्राया खद' सैथ' खद' मिथ्या दिनैसिम आङो 5 बोसोर जाबोबायलै मास्टार बाबु खिन्थु आं बेबायदि खुनु केसखौनो नुफेराखैमोन जायखिजाया गावबुरा नोंथां नायदो बे खनसेखौ नायदो नंमारगौ नंमारा मालायनि खोनानायनिसो खोथा नङाबो जानो हागौ नांगौबा नोंनो गाबोन बे जा मारा होना मोनो बेखौ नों लांजोबदो नों बेफोरखौ रावबुरानो मालायनो दा खिन्थाथारसै
स्रि स्रि खुगा सुथेना आरामनो थाथ'दोङो जा जाबाय जाबाय थांबाय मैया ना मैया गाबोन ना गाबोन सिदा खालामजागोन बियो बाथ्रायाथ' साननो गोनां नोंनि गथ' बलेथ' आंनि गथ' औ बिदिसो जानायनांगौ आं आखायनो गथ'फोरखौ बारा फोथायलायनाङालाय गावब्रा नोंथां सालाफ्रा बिफानि मान सनमान जाजोब्बाय हिनजाव नांगौ फिफा बिमा बिफानाव बिबानो जायोना हामबायसै मास्टार बाबु सेंग्रा नाबालकफोर आं बे दाना सानैखौबो बांद्राय फोथायनाय मोनलायलाङालै मोद्ला मोद्लि ओरैबा ओरै जाखांनाय माखांनाय मुलि सबसमाय आंहा बे दाना सानैफोरावसो एसे सन्देह थालायलांबायलै गावब्रा नोंथां बिसोरसो नामा खोथाफ्रा जेखिजाया गैया गावब्रा नोंथां जा जायो सानैनोनो माबा मोनसे बेबस्था खालामना होनोसै बे दाहोना सानैनि गेजेरावनो सासेनो खालामनानै होनांगोन जोंहा आयं सोमखारालाय मा शिलंआवसो थायो बेलाय मा मिथिगौसै खालामजागोन दायफ्रा नंगौबो नङाबाबो नुनायल' जाथोंसै जा जायो खनसेल' मेगन मेसेथारदो होनबालाय बाथ्राफ्रा बिदि जाहैसै गावब्रा आं बे सैमा बांग्रा सानैखौ लेंहरनि लेंहर बुरखा रामसै बुरखा रामसै बाव मा थैजोबलायखो रासला थांगौ आयं मा आयं दा बुरखाब्रो बुरखाया जों दुब्लियावसो मोसौ सायदों आयं आरो माथो मासो बुंदों बिसोरो मा खालामा नोंसोरो लायो ना लाया बुं माखौ लामदो आयं लायो बुं माखौ लामदो आयं लायो बुं माखौ लानो लानांगौ नोङो आं बुजियाखिसैलाय माखौ लानो नों लानोल' होन खिन्थादोब्रा माखौ लानो लाफाथिखौ होनदों लाफाथिखौ लायो लाफाथिखौ लांब्रा लानो लाफाथिखौ लायाखै नोङो आबाद लानांगौ जाखो लाफाथिखौलाय मोजां खिन्थाना आं मानो लानो दानथामनि दोनबा दोननानै मा दानथाम दोनथाम आं बुजिथाराखिसैलै लाफाथिखौ होनदों मा खालामा आं मा खालामा जाब्रा गाहोदोलै आं मा खालामा गुमाय सिमालाबायखो आं लाफाथिखौ मा खालामनो मा लानांगौ जाखो बे बुरखा लिंना थां लिंहरगोन ना थांनांलै थां बुरखाया सोरबादि मा खालामनांगौ जाखो थां बुरखालाय बुरखा नैलै आं लिंहरदों बुरखा आं लिंहरदोंलै मानोमोन आयं मानो लिंहरामोन मानो नांगौसो नोंनि सैमा साला एफाग्राब अनो आङो नोंसोरखौहाय फिसाबादि आरो मानो नांगौसो फैदों साला सैमा बुं नोङो लायो ना लाया मा जाखोलै आं जेबो बुजियासै माखौ लानो साला मा जाखोसो होनदों साला लाफाथिखौ गोरबोआव दोननाया नोंनो साला दान मोनथाम दोननाया मा जाखोसो होनदों साला सैमा जाबाय आं नङालै आयं नों आंखौ मानो बेबायदि खालामखो आं खालामथाराखै आयं मोजांसो होनदों आइयाव साला सैमा दाबो सिमान जा नोङो मोसा नांबावगौ नामा साला बायरा र' साला नों मावथार नों साला जाबाय साला आयौ साला नों मिन्थियालै गावबुरा भाइ जेबो मिन्थिया नों हगार नोङो सालाखौ मावथारदों फैबाय आयौ नङालै नों जेबो मिन्थिया मा जानांगौ नङा थैया बियो मानसि मोजां नङा बियो साला आं नङालै आयं नों मानो बेबायदि खालामखो आं जेबो मिथिया आं नङा आं खालामथाराखै बुरखा आयं नों लानोल' होनदो लाथारनांगौ आं लायालै आयं आं नङाबा बोरै लानो साला गाबफ्लादोंसो बियो साला एसे रोंगौना नोङो बेथा साला सैमा मोजांसो होनदों बियो साला बेथा नों लायाबा नोंखौ पुलिस लेंहरनानैहाय साला जेलाव हरना नोंखौ साला सैमा दालि ओंख्रिया होनांगौ थैजासे साला जाबाय साला दहायलै आयं आं नङा आं खालामथाराखै आं नङालै आयं नों लानोल' होनदो आयं आरो हाबाखौ लानानै नोङो ग्रें ग्रें रायजो जानानै थादो खोनासं आयं नों लाया होनबालाय मा जाबावनो मा नांगौ होजोबगोन आङो
नों मानि थाखाय जिंगासिदों फालाय हो बे दला खाथिना हा मोजाङा माइ गायग्राया मोजां माइ गायग्रा बेखौ नोंनो हगारना होगोन आं हाबाखौबो ग्रें ग्रें खुंना होगोन आङो थौ दानो हमब्रिफोर आसामाव थौ हाबा हैनानै ग्रें ग्रें होफैगोन आङो मा जिंगा जादोंलाय आं नंथारमोनदों आयं आं लाया मावबा मावनाय बिदि लाबा लाया होनना बुंबा जानाय नङा खोनाबाय आयं मा होनदों जानांगौ नोंनो होजोबसिगोन माहाजोनानो नोङो हाबाखौल' लानो होनदो आरो हाबाखौ लानानै नंगौ गावबुरा ग्रें ग्रें रायजो जादो आं नंथारमोनलै आं नङा बोरै लानोब्रा आं नङा बोरै लानो जाबाय दे जाबाय हनै रागां फंबायाबो सफैखाबाय नै रागां फंबाय आसल सिखावखौ दासो हमनो मोनबाय आङो नोंना नोंजामादैया नैबे बुरखायानो नोंनि नोंजामादै बुरखा औ बे बुरखायानो नै नोंनि नोंजामादैया बुरखायानो जासिगोन गावनो सिखार जाखाजोब्बाय नै लाफाथि आयं नोंना बे फिसाया नैबे बुरखायानो जासिगोन थैस' थांस'नि नोंनि जिउनि बे बुरखायानो बेनो जाथारसिगोन आइ नोंनोथ' बुंदोंमोन ना नङा आफा बुरखाया जेबो दाय गैया सोमखोरासो लाफादे बाथ्राखौ दा फोलाव नोङो नै रागां फंबाय नों जेबो सिन्था दा खालामसै जानांगौ जाहा मास्टार बाबुनो साफा होजोबगोन आरो बिगाथाम हा हगारनानै होनो नागिरबावखाबाय बुरखानि नामैहाय आं मा खालामबावनो आइ नोंनि खाफालखौ नोंनि बिजिना लादो आं मा खालामबावनो आइ फिसाजो सना फिसा सोमखोरखौसो मानोसै बेलाय सिथा नोङो गावब्रा आदा थौ दिनैनो दानो अमृतफोरासो मा हाबाखौ हैखानोसै औ औ थौ दानो जानाय लोंनायफोरखौ आं उनाव खालामसै माथोबाव थौ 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 फैयाखैनो गामिनि माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै आङो थाबैनो थांसै गावब्रा नों बेखौ लांफालाय जागोन जागोन आं थांगासिनो दङ नै बुरि नासं बेफोरखौ मोजाङैहाय फोसाबनानै दोननानैहाय ओरै जायगा बानायनानै दोनजोबखादो बे गामसायालाय गामसा आं थांसै हजोंहाय थाब बे रामसिया अबाव थांखोनो फालाय न'आवबो थाया मावदो रामसि खामानि एसे मावदों बे मोसौफ्रा मोजाङै दोस्लायनानै दोननानैहाय माइफोर जानोबो हागौ मोजाङै नाय औ नायसै आं हाबाव थांसै बारि बालाफोरखौ मोजाङै नाय मावदे आं दानो फैगोन औ फाला बुरखाया गाव एसे मोजां मोनखायोमोन बे लाफाथियाबो खम नंखाया एसे बोरैबाखा गावसोर मोजां मोनलायखानाय आंहासो मिसा मिसि खावलायाव जिरायनो मोनबाय खनसे गोदोबो माहाजोननि होखारहरजाखांखाबाय आङो आरो दाबो खनसे जाफैबावबाय सयथि एबार माहाजोननि फिसाला गिबिया बिदि खालायबाय एबार समायना रमायना गुफुर गावदांदां रुवाथि फैनायखौ माहाजोननि फिसाला गदाया खालायबावबा आं मोननायनि ग्रोम जै सालाखौ एबार ना बुरखानो हाबानि जै बिनि उनाव रामसिं गेरलानो हाबानि जै